खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव यूट्यूबाव भिडिअ होयोब्ला फैसा मोननाय मोनैनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों आं एसे बुंनो नागिरदों। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लेट्स गो। यूट्यूबाव भिडिअ होयोब्लानो फैसा मोनो होननानै गोबाङानो सानो। स' नोंथांमोना मिथिया जानो हागौ यूट्यूबाव भिडिअ होब्लानो जे फैसा मोनो बा मोना। नोंथांमोना मिथिनानै ला, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। जायफोरा सानो यूट्यूबाव भिडिअ होयोब्लानो फैसा मोनो होननानै सानो, बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ स्पेसियेलि जागोन। मिथियैफोरनि थाखाय बे भिडिअआ स्पेसियेलि जागोन। जायफोरा मिथियो बिथांमोननि थाखायथ' नंखाया। ओंखायनो जायफोरा मिथिया गोसो होनानै बे भिडिअखौ जोबजासिम नाय, आरो जायफोरा मिथियो अननानै नोंथांमोना गाज्रि दामोन। दा बाथ्राया जाहैबाय, यूट्यूबाव भिडिअ हगारोब्लानो फैसा मोनो, नङा होमबा? यूट्यूबाव भिडिअ हगारब्लानो फैसा मोनो, किन्तु जायनि जाहोनाव यूट्यूबारफ्रा गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। मोनसे चेनेला बा मानिटाइजेशननि कारनाव इनेबल जानो थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। जेरैहाय 1000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगौ जायो, बेनि उनाव 4000 वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ जायो, बेनि उनावसो नोंनि चेनेला रिभिउ थांगोन। अब्लासो नोंनि चेनेला मनिटाइजेशननि कारनाव इनेबल जायो ना जाया बिथांमोना नोंनि चेनेलखौ नायबिजिरगोन, आरो नोंनि चेनेला जुदि थारब्ला नोंनि चेनेलखौ बिथांमोना मनिटाइजेशननि कारनाव इनेबल खालामनानै होगोन, आरो नों बै साननिफ्रायसो नोंनि चेनेलनि गेजेरजों फैसा आर्निंस खालामनो हागोन। स' दायो नोंथांमोना मिथिबाय यूट्यूबाव भिडिअ हगारनानै फैसा मोनो ना मोना, बेनि सोमोन्दै नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय। आरो जायफोरा मिथियाखै अननानै बे भिडिअखौ नाय, अब्लानो मिथिगोन। नोंथांमोननि अननाय, मोजां मोननाय आरो आंखौ बोजबनायाव आं 1000 साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनो हाबाय, नाथाय आं दासिमबो 4000 वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाखै। स' आं दाबो नोंथांमोननि अननाय, मोजां मोननायखौ अराय हास्थायो, आरो जिउआव अराय नोंथांमोननि अननाय, मोजां मोननायखौ मोनलांबाय थागोन होननानै आं सानो। आंखौ नोंथांमोना थाबैनो 4000 वाच टाइम कमप्लिट खालामनानै होदो, जाहाथे नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लाबोनो हानाय बायदियै आंखौ नोंथांमोना हेफाजाब खालामदो। आंखौल' नङा, आं बायदि गोबां गोदान बर' यूट्यूबार जाय बिथांमोना दिनैसिमबो 1000 साबस्क्राइबार सोरनियाबा, आरो सोरनियाबा 4000 वाच टाइम जायाखै, बेफोरबायदि गोदान यूट्यूबारफोरखौ नोंथांमोना अराय बोजबनानै ला, आरो गावनिनो बर' फिसा होननानै बोजबनानै ला, बा बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरो बिथांमोननि भिडिअसफोरखौ नोंथांमोना मोनफ्रोमखौबो नाय। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।